उदालगुरियाव जौमा फरायसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि फारिया जथुम बर'नि राव धोरोम थुनलाइ हारिमुखौ सिबिनायनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै सिनायथि होबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव बायदि थासारि आरो जेंनाफोरखौ नायनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै मुलुगनां योगा सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि सहरनि बिखायाव थानाय बिष्णु राभा ख्रिस्टि संघ नब्लाङाव फुंबिलिनि 6:30 रिंगानिफ्राय 7:30 रिंगासिम मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों योगा खालामनाय हाबाफारि लानाय जादों। फिन दिनैनि बे बुब्लियावनो उदालगुरि जौमा फरायसालिनि अडिटोरियाम नब्लां न'आव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेतानिफ्राय लानानै साफ्रोमबो मावथिया फारियाफोरखौ लानानै मोनसे मावथि फारिया जथुम हाबाफारि लानाय जायो। जाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेतारि कनिन्द्र बसुमतारी लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि लोगो गाहाय नेतारि दिनेश ब्रह्मनिफ्राय लानानै गोबां मिरु आरो जिल्लानि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै रायलायनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मुलुगनां जगा सानाव फुंबिलिनि जगानि हाबाफारिखौ जोङो मावफुंनायनि उनाव उदालगुरि कलेजनि नैबे अडिटोरियामाव वार्कार्स मिट बिबानगिरिफोरनि बा मावथि जोंनि एबसुनि दखरानि दालाय एबसुनि आरो लोगोसे जिल्ला एबसु गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि गासै टीमा ज' थानानै दिनै जोङो वार्कार्स मिटखौ गिबि खेबनि थाखाय जों खालामदों। बिनि उनाव गुबुन गुबुन जिल्लायाव जागोन, बेलासे तामुलपुराव दङ आरो गाबोनो बाक्सा जिल्लायाव जागोन। बे वार्कार्स मिटनि गेजेरजों देग्लाय बोसोराव 2025निफ्राय 2027सिम 2 बोसोरनि थाखाय जाय बिथांमोना जिल्लायाव जाय बिथांमोना आनसलिकआव इउनिटआव गोदान बिबान लाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मिशन आरो भिजन बड'फानि फिल'सफि आरो प्रिन्सिपलखौ लानानै माहारि दानाय माहारि सिबिनाय आरो माहारिबाद जि जातीयताबाद बेखौ गोसोआव सोनानै समायखिरा लानानै आरो जोङो 2 बोसोरनि थाखाय बयबो जोंनि थिखानाय लाखानाय जोंनि थान्दै मेलनि थांखि आरो जिखिनि जोंनि एजेन्डाफोर दङ एम्स आरो अबजेक्टिभफोर दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय जोङो बयबो वार्कार्स मिटआव जोंनि एबसुनि बे गासै बिथिंखौ जोङो बुजिलायो मिथिलायो आरो मर मटिभेसन आरो गाइडेड खालामनानै हारि दानायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जों हाबा मावलांनांगौ। आरो जिहेतु एबसुआ भलन्टियार आरो केडार बेस अर्गेनाइजेसन माहारिया जेब्लाबो सिगां माहारिनि उनाव बा माहारिनि थाखाय आफाद दादों आफादनि जों साफा साफा मावथि सोद्रोमा आरो भलन्टियार बा केडारा जुदि स्ट्रं जायाबा बिनि मेन्टेल बिनि साइक'लजि बिनि हेल्थ बा बिनि सिन्ता आरो आदर्शआ जुदि स्पिरिटेड नङाब्ला मालाबाबो जों हारिनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा आरो हारिया बेजों मुलाम्फा जानाय नङा। संगठननि नामाव संगठन खालामबा जाया आरो संगठन खालामदोंब्ला हारिनि सार्थआव खालामदोंब्ला संगठननि मावथि बिबानगिरिफ्रा बयबो माने एक्टिभ जानांगोन आरो सिनसियारलि डेडिकेटेडलि खामानि मावनांगोन आरो माने सेल्फ सार्भिस माने भलन्टियार जि जोंनि माने सिस्टेम बे खामानिखौ मावनांगोन। बेखायनो एबसुआ भलन्टियार आरो केडार बेस अर्गेनाइजेसन आरो साफ्रोमबो एबसुनि मावथिखौ जोङो स्ट्रं खालामनाया आरो एबसुनि मावथिखौ मटिभेसन होनाया जोंनि बिबान आरो बेखायनो जों बे हाबाफारिखौ लादों। फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा कलेज इउनिभार्सिटि आरो स्कुलिं लेभेलाव माने माइनरखौ गारनानै जायफोरा माने क्लास 11-12निफ्राय जागायनानै आप टु माने इउनिभार्सिटि लेभेलसिम बिथांमोनखौ लानानै मेम्बारशिप ड्राइभ खालामगोन। मेम्बारशिप अट'मेटिकेलि साफ्रोमबो फरायसाया एबसुनि जेनेरेल मेम्बार्स आरो बेयो मोनसे एडप्टेड मेम्बार्स खिन्थु जोङो माखासे सिस्टेमनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि थाखाय एबाराव माने जोङो माखासे पलिसि लादों जाहाथे साफ्रोमबो बर' फरायसा फरायसुलिया जेराव जि फराया मानो जेराव जिखि थाया मानो हारिनि फारसे बिसोरनि कमिटमेन्ट हारिनि फारसे बिसोरनि डेडिकेसन आरो हारिनि फारसे बिथांमोननि जि सिबिनाय आरो अनसायनाया जेब्लाबो गोसोआव थायो बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों बे वार्कार्स मिटआव सावरायदों। उनाव आरो कन्टिनिउ गासै आसाम नाङै जिल्लायाव वार्कार्स मिटआ जागोन। गोजोन्थों।